गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ भारतारि अख्रां नायबिजिरसं फसंथान इसर'नि गेदेर जाफुंसारनाय। अखाफोराव दैथायहरनाय अखाफोर दिङा चन्द्रयान 3 अखाफोराव सौहैबाय। बे खौराङा थारैनो इसर' आरो भारतनि थाखाय गेदेर देरगाथाव खौरां। चन्द्रयान 3 अखाफोराव सौहैना अखाफोरनि सावगारि दैथायहरदों। मख'नो गोनांदि इसर'आ अफिसियेलि टुइट खालामना चन्द्रयान 3 सेबखांनाय सावगारिखौ फोसावना होदों। भारतनि बे गेदेर जाफुंसारनाय खौराङा बुहुमनाङै गोसारदों। हादरनि थाखाय बेयो जुगामि जारिमिनारि जाना थासिगोन। बिटिसिनि हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बिफाननि बानजायनायाव दिनै क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव 9थि नेशनेल हेन्डलुम डे फालिदों। बे नेशनेल हेन्डलुम डे फालिथायजों लोब्बा लाखिनानैनो दिनै बिटिआर हालामाव हालामनि आइजोफोरखौ दानाय लुनाय हाबा हारिमुखौ जौगाखांनो थाखाय आरो बेनि गेजेरजों रांखान्थियारि मानदान्दाखौ फोजौखांनो थाखाय बिटिआर खुंथाया बडलेण्ड हेन्डलुम मिशननि मावबिथांखि बायदियै दिनै बिटिआरनि दाब दाब जायगानि गोसो गुदुं आइजोफोरखौ लानानै मोनसे सावराय जथुमबो मावफुंनाय जायो। हाबाफारियाव बिटिसिनि हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बिफाननि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारीजों लोगोसे फारि बिटिसिनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत स्वर्गियारी, उइलसन हासदा, कनसेम दास, रेवरेवा नार्जारी बिथांमोना बाहागो लायो। गसाइगावआव हाट रेल स्टेशनखौ गोदानै लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनदों। अमृत भारत स्टेशन स्किमनि जोहै भारत हादराव गासै गं 508 रेल स्टेशनफोरखौ गोदानै लुफामफिननायनि अन्थाइ खाम्फा गायसनदों। गसाइगाव महकुमानि सिङाव गोग्लैनाय गसाइगाव हाट रेल स्टेशनखौ अमृत भारत स्टेशन स्किमनि जोहै गोदानै लुफामनायनि अन्थाइ खाम्फाखौ गायसननाय जायो। अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारिखौ भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों मावफुंनानै होयो। दिनैनि बे अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैयो 28 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि एमएलए जिरान बसुमतारी, आलिपुर डिभिजननि रेलवे डेपुटि चिफ इन्जिनियार आरो गसाइगाव महकुमा बेंगिरि आरैनक सैकिया आइएस बिथांजों लोगोसे गोबां गोजौ थाखोनि सोरखारि मावख'गिरिफोर आरो गसाइगाव सोहोरनि थागिबि गोबां साननो हनो गोरों सुबुंफोरा बे हाबाफारियाव बाहागो लाफैयो। मणिपुरनि बिजेपि जथाय दोलोनि मोनसे दोलो दा कुकी पिपुल्स एलायन्स किपिआ जथाय दोलोखौ एंगारबाय। 2022 मायथाइयाव मणिपुरनि बिधानसभा बिसायख'थिनि सिङाव दाफुंजानाय दा कुकी पिपुल्स एलायन्स किपिआ रायजोआव सासन खालामनाय बिजेपि दोलोखौ मदद खालामनायखौ एंगारबाय। बे बाथ्राखौ दोलोनि आफादगिरि टंमं हावकिआ बिरेन सिंहनि दैदेननाय सरकारनि समाव रायजोआव जानाय हिंसायारि जाथायखौ नोजोर होनानै नांगौ बायदि फिथाय मोनैनि थाखाय बे थांखिखौ लादों होननानै गभर्नर अनसुनिया उइकेनिसिम लिरहरनाय लाइजामाव फोरमायदों। दिल्ली मुलुगसोलोंसालियाव बर' आयदा सोसननांगौनि आयदाखौ लानानै सावरायहैदों एबसु आरो बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफ्रा। दिल्ली इउनिभार्सिटिनि फेकाल्टि अफ आर्ट्सनि ओचडी अमिता चक्रवर्ती बिथांजों मिरु एबसु आरो बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोना सावरायहैदों। दिल्ली इउनिभार्सिटिनि आन्दाराव थानाय बर' डिपार्टमेन्टआव बर' साबजेक्टखौ स्टार्ट खालामनानै दिल्ली इउनिभार्सिटियाव फरायनाय फरायसाफोरनि एमएल साबजेक्ट एबिलिटि एनहेन्सिं कर्स बेखौ साबजेक्ट हिसाबै फरायनो मोननांगौखौ लानानै गुवारै सावरायलायदों। सावस्रिनि थाखाय गोनांथार खौरां। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिनानै दंब्ला फाहामथाय लाफैनो हागोन। गाहाम सावस्रि सुबुङाबो गावनि देहाखौ मोजां रिलेक्स खालामनाबो लानो हागोन। बेनि अनगायैबो जेरै सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो जिन मोननाय बायदि बायदि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन। सोरबाफोर बेफोरबायदि जेंनाजों भुगिना दंब्ला सावगारियाव होनाय जानबुं नम्बराव थोंजों सुलाद लाहरनो हागोन। बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया गल ब्लाडाराव अन्थाइ जादोंमोन आरो बेखौ बङाइगाव लवार आसाम देहा फाहामसालियाव फाहामथाय होदों। अदेबानि बिथांखौ अपारेसन खालामनाय जादों। बे समाव इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी बिथाङा बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांखौ देहा फाहामसालियाव खौरां लाहैदों। हान्था मेला बिफाना गथ'साफोरनि रैखाथिखौ बांहोनो थाखाय
फरायसालिनि बासफोराव गोदान नेमखान्थि थिसनदों। गुवाहाटी नोगोरमायाव फरायसालिनि बासजों थांलाय फैलाय खालामग्रा गासै गथ'साफोरनि रैखाथिखौ बांहोनो थाखाय हान्था मेला बिफाना माखासे गोदान नेमखान्थि थिसनदों। बिजिरसालिया फोसावना होनाय नेम बायदियै नेशनेल कमिशन फर प्रटेक्शन अफ चाइल्ड राइट्स पलिसिजों सावरायलायनायनि गेजेरजों मोनफ्रोमबो फरायसालि बासफोरावनो सासे फिमेल सिकिउरिटि गार्ड दोननांगोन आरो बास सिङाव सीसीटीवी केमेरा लगायथारनांगोन। क'क्राझार मागुरमारियाव सोमजिनाय जाथायनि गुबै दायनिगिरि रजत मण्डलखौ पुलिसा गोख्रै हमनांगौनि दाबिजों क'क्राझार सोहोराव आमसु, बनसु, निमसु, बारग' भलन्टियार फर्सजों लोगोसे गुबुन गुबुन आफाद गौथुमफोरा गोख्रों खुदिसनाय दिन्थिफुंदों। चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि बर' बाजाराव वेलफेयारनि मावख'आव बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो बिजनी दख'रा एप्सनि मददजों नारायना सुपार स्पेशलिस्ट हस्पिटालनिफ्राय बेसेन नाङै सावस्रि जर'खायै सुगार आनजाद नायनाय हाबाफारि बानजायदों। बेसेन नाङै देहा आनजाद नायनायाव हालामनि गोबां रायजो राजाफ्रा नायजाफैदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव आहार दौनाय हाबथाखौ सोमोन्दो लाखिनानै गंसे आहार दौग्रा खथा बेखेवदों। सोलिफु दाननि थांनाय 1 आगस्ट खालारनिफ्राय जागायनानै दिनैसिम सरकारनि बिथोन बायदियै गसाइगाव ICDSआबो आहार दौनाय हाबथाखौ फालिबोदों। बे आहार दौनाय हाबथाखौ सोमोन्दो लाखिनानैनो दिनै गसाइगाव जौगां खोन्दो मावखुलियाव गिबि खेबनि थाखाय गंसे आहार दौग्रा खथाखौ बेखेवनानै होयो गसाइगाव महकुमा खुंगिरि अरायनक सैकिया बिथाङा। बेखौ बेखेवनायजों लोगोसे आहार दौग्रा खथायाव गसाइगाव ICDS आरो गसाइगाव जौगां खोन्दो मावखुलियाव खामानि मावग्रा आरो बेफोर मावखुलियाव गुबुन गुबुन खामानिनि थाखाय फैनाय गोबां आइजोफोरा गथ'फोरखौ आहार दौनायाव बे खथाया बाहायजागोन आरो मोजां सुबिदा जागोन होनना फोरमायबावो अरायनक सैकिया बिथाङा। चिराङाव गिख्रंथाव गारि जाब्रबथाय। चिरांनि काजलगावआव बाइक आरो कारजों सौग्रावनाय जाथाय। बे जाथायाव गोब्राब जोखोम जायो। बाइकआव गाखोनाय सानै सुबुङा गोब्राब जोखोम जायो होनना मिथिनो मोन्दों। जोखोम जानाय सानै सुबुंखौ दायो काजलगावनि जोहोलाव सोमला बसुमतारी सरकारि देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। मख'नो गोनांदि खौरां लिरजासिमाव जोखोम जानाय सुबुंफोरनि मुं आरो थंखौ मिथिनो हानाय जायाखै। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गसाइगावनि गुरुफिल्लायाव सिखावनि उदखार। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गुरुफिल्ला गलायाव गंसे मबाइल दखानाव साबि हास'ना हाबनाय जाथाय। जाथाया थांनाय हरनि 3 रिंगासोआव जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। जाथाय जानाय जायगायाव गुरुफिल्ला पुलिस प्रशासना थांनानै नायबिजिरनाय खामानिखौ जागायो। थांनाय सिगां समावबो गंथाम दखानाव सिखाव हाबनाय जाथाया जानो थांदोंमोन। थिग बेबायदिनो थांनाय हराव गंसे मबाइल दखानाव सिखाव हाबनायखौ सीसीटीवी फुटेजनि गेजेरजों रोखा नुनो मोननाय जादों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।